नमस्ते। आज हम यहाँ पे गुवाहाटी के गौरसुक गांव में गौरसुक रंगजली आंचलिक महिला समिति के कुछ महिलाएं मिलजुल के और कुछ दूसरे सामाजिक दल संगठनों के लोग भी हैं यहाँ पे, और गांव के कुछ बच्चे और बूढ़े और कुछ जान पहचान लोग भी हैं यहाँ पे, और सब लोग मिलजुल के हम लोग यहाँ पे एक साथ मणिपुर के लिए प्रे किया है ताकि मणिपुर में जल्द ही जल्द शांति आए और मणिपुर के विक्टिम पीड़ित लोगों को जल्द ही जल्द जस्टिस मिले। उनके लिए हम लोग यहाँ पे इकट्ठे हुए हैं और प्रे किया है और एक स्लोगन भी दिया है, वी वांट जस्टिस फॉर मणिपुर। मणिपुर जाय स्टेट बै स्टेटनि बिभिन्न धरনের माने शास्ति मोनना दङ, बिथांमोना जाहाथे न्याय मोनो इसोरनिफ्राय जों बेखौ आरज गाबो। आरो बेनि थाखायनो जों दिनै नैबे बिलिफां समाव बिसोरनि आत्मानि शान्तिनि थाखाय जोङो दिनै आखाइ आखाइ केन्डेल लानानै जोङो केन्डेल सावनाय हाबाखौ लानाय जादों। गोजोन्थों। We want justice for Manipur. মণিপুৰত যেনেকা শান্তি আছে সেনেকা ঘূৰাই আনিব লাগে। মণিপুৰৰ মাতৃ ছোৱালী নিৰ্যাতন চলাটো বন্ধ কৰক। বন্ধ কৰক, বন্ধ কৰক। We want justice for Manipur. We want justice. We want justice. बहुत कुछ हुआ है, बहुत लोग को मारा, घर जलाया है कि नहीं, उसके बाद रेप किया। अभी तक अभी भी दाबो बिथांमोनहा जास्टिसखौ मोनाखै, जास्टिस मोनाखै गभर्नमेन्टनिफ्राय। ओंखायनो जों खावलायो एजे मानसि हिसाबै मणिपुर जाय स्टेट बै स्टेटनि जायफोर दुथांफोर ट्राइबेल नागिरनाय जाय बिथांमोनहा नैबे कान्दखौ खालायदों, जाहाथे बै बिथांमोनहा दिनैनिफ्राय जे दाङाबाजिखौ दोनो, जाहाथे बे बुहुमाव गैयै बिसोर जघन्य हाबा मावनायफोरखौ दोनो, जों बेखौ कामना खालायो। आरो बिनिखायनो बै मणिपुरनि ओनसोलाव जि दाङाबाजि जाबाय थादों, बिसिनि शान्तिनि थाखाय जोङो दिनै गौरसुक मिथिंगापुरी नैबे सकआव जोङो बिथांमोननि आत्मानि शान्तिनि थाखाय जोङो दिनै आखाइ आखाइ केन्डेल लानानै जोङो आनान गसाइनाव अबंलावरिनाव आरज गाबो, जाहाथे बै बिथांमोनहा जायफ्रा रुंसारि जालांबाय, जायफ्रा जिनाहारि जालांबाय, जायफ्रा थैलांबाय, जायफ्रा बिभिन्न धरনের माने शास्ति मोनना दङ, बिथांमोना जाहाथे न्याय मोनो इसोरनिफ्राय जों बेखौ आरज गाबो। आरो बेनि थाखायनो जों दिनै नैबे बिलिफां समाव बिसोरनि आत्मानि शान्तिनि थाखाय जोङो दिनै आखाइ आखाइ केन्डेल लानानै जोङो केन्डेल सावनाय हाबाखौ लानाय जादों। गोजोन्थों। लेब्रा फाले जलाव पाय लेब्रा फाले लेब्रा नङालै थैयाखैथ' थैयाखै मानसिया नारि निर्यातनसो उलंग खालामनायनिसो थांगोन कायदा केन्डेल पानाय जुदि हेरि करबि ए बाहेराव दिबा पारिबि हे सांग ना
Kamu mana kamu tahu?